2022 मायथाइनि HSLC आरो HS जोबथा आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों सिलबारि दख'रा एबसुआ। बे हाबाफारियाव मेहेरगोनाङै फुंबिलिनि बड'फानि मुसुखायाव आलारि बाथि सावना बिबार बावनाय आरो बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै जिउ बावलांनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै दान्दिसे सम आरज गाबनाय हाबाफारिजों जागायजेनो। मख'नो गोनांदि सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि गौतम बर'नि मेल सामलायनायाव हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि निथु कुमार ब्रह्म, 22 नं कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' आरो जिल्ला एबसु ओनसोलनि हालामनि बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि समाज सिबियारि बिथांमोनहा बाहागो लाफैयो। सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जाय दख'राया बाक्सा जिल्ला एबसुनि बेन्दोङाव दङ। बे दख'रा आफादा 2022 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव जाय फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ दख'रा आफादा बानजायदों। बे हाबाफारियाव आङो बाक्सा जिल्ला एबसुनिफ्राय बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों। जाय फरायसाफोरा दिनै बरायजादों आरो मान बावजादों जे बिथांमोना गावनि जिउआव इयुनाव मा जाहैनो बे थांखिखौ बिथांमोना दा बे समाव जोबोद रोखा रोखायै कनफिडेन्टलि लानानै जौगासार जानो बा थांखिसिम सहैनो थाखाय नाजाथाबनाय बेखौ फरायसाफोरजों मान बावनाय हाबाफारियावनो सावरायलायनानै मिथिनो मोन्दों, बुजिनानै मोन्दों। दा बे समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुंबाय थादों जे जाय फरायसालियाव फोरोंगिरिनि अनजिमाया खम नाथाय फरायसाफोरा गोबांथार, दा बैफोरबायदियाव गभर्नमेन्टआ थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौ। जों गभर्नमेन्टआव बेखौ डिमान्ड होगासिनो दङ आरो गभर्नमेन्टआ बेखौ माब्ला होनो हागोन दा बेखौथ' जों बिनाय थाखाबाय। नाथाय सोलोंथाइखौ जिहेथु मोनथारनांगौ, गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ आरो गोग्गो सोलोंथाइखौ मोननांगौब्ला उन्दै समनिफ्रायनो मोनबोनांगौ। बे हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मोनदांथिनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जेराव फरायसाफोरा बुरजाथार नाथाय फोरोंगिरिया खम, बैफोरबायदियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो भलन्टारिलि टिचार एपइन्टमेन्ट होनानै बेखौ जों फोरोंथाइखौ होबोबाय थादों। आरो जोंनिफ्राय बेनो बुंनाया रोखा जे गभर्नमेन्टआ जाय फरायसालियाव फोरोंगिरिनि अनजिमाया खम बेहाय थाबैनो फोरोंगिरिखौ थिसननांगौ। दा बेखौ जोङो गभर्नमेन्टखौ खावलायदों। सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिलबारि दख'रानि बेन्दोंनि सिङाव थानाय जिखिनि मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बिथांमोननि दख'राया बरायदों आरो बेयाव आंखौ आलासि हिसाबै लेंना लाबोदों बिथांमोना। थारैनो गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि नाजानाय, बे नाजानायनि गेजेरजों दिनै 2006 मायथाइयाव खालि 62ल' फरायसाफोरा बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिक पास जानो हादोंमोन। नाथाय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायावनो दिनै 1977 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव बर' मिडियामजों फरायनानै सेथि थाखोआव आवग्रिनो हादों आरो बिदिनो जों समाजनि गेजेराव आरो हारिनि गेजेराव सांग्रांथि बा सोलोंथायारि सांग्रांथि बा गुबुन गुबुन बिथिंनि फारसे जिखिनि सांग्रांथि, बे सांग्रांथिखौ लाबोबाय थायोबाथाय आरो नैबायदि जिखिनि बरायनाय हाबाफारि लानायनि गेजेरजोंबो निस्सय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां गेरेमसा बर' माहारि दानाय, बे दानाय जि सिमां, बे सिमाङा लासै लासै निस्सय सानसे नङा सानसे जाफुंगोन होननानै आं आसा खालामो। आरो आं आसा खालामो फैबाय थानाय समफोरावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बिमा बिफा बा समाजारि माखासे दैदेनगिरिफोर आरो माखासे समाजारि आफादफोरा बेबायदिनो हाबाफारि लालांनायनि गेजेरजों जोंनि हारिनि जिखिनि जौगानाय, बे जौगानायनि मावफारि फारसे मोनसे नङा मोनसे खामानि मावलांनानै हारिखौ गोजौआव दैखांनो हागोन होननानै आं आसा खालामो। बुब्लि रादाबनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। जोङो दिनैहाय सिलबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि HS आरो HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फंबाय बिनानावमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। नैबे बरायनायनि गुबै जाहोनानो जाबाय जे फैबाय थानाय बिथांमोनखौ लानानै जे फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना आरो जाय थाखोआव फरायबाय दङ बिथांमोनखौ जोङो मोनसे इनकारेज बा थुलुंगा होनाय बायदि दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि दख'रानि बेन्दोङाव गासै 90टा बर' गामि दङ। बे 90टा बर' गामिनि मादाव मेट्रिक आनजादाव सा 12 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो HS आनजादाव सा 9 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बुंनो थाङोब्ला जोंनि दख'रानिफ्राय नैबे बोसोराव मेट्रिक आरो HS आनजादाव सासेबो फरायसायानो देग्लायहाय फेल जानायखौ जोङो मोननो थाङाखै आरो। 2023 मायथाइयाव जा HS आरो HSLC एग्जाम होनो गोनां
फरायसाफोर बिथांमोननिसिम बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो आरो गार्जेनफोरनि सायाव नोंथाङा माबायदि सांग्रांथि थानांगौ होननानै सानो? आङो नैबे समाव बेखौनो खावलायगोन नैबे मिडियानि गेजेरजों जायफोर फंबाय बिनानावमोना 2023 इं मायथाइयाव मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोना जाहाथे नैबे गिबि स्टार्टिंनिफ्रायनो फार्स्टनिफ्रायनो मोजाङै थरलिहै फरायलाङो बेखौ आङो खावलायगोन। लोगोसे जि रिभिजनखौ अरायबो खालामलाङो कन्टिनिउवासलि फरायलांगोन बेखौ आङो खावलायगोन। आरो बेनि गेजेरजों गार्जेन बिथांमोनखौ बुंगोन दे जे जायफोर फरायसा फंबाय बिनानावमोना मेट्रिक आनजाद बा HS लिरगोन बिथांमोनखौ जाहाथे उन्दैयाव जेरैबायदिहाय जोथोन लाबोयो थिग बेफोरबायदिनो मोजाङै जोथोन लायो फरायनायनि फारसे लोगोसे जानाय थानायजों लोगोसे मा फरायदों मा फरायाखै बेखौ नोजोर होयो बहा थांदों बहा थाङाखै बेखौबो जाहाथे नोजोर होयो फारफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे मोजां फारसे दावगालांनो हायो बेखौ जाहाथे बिमा बा बिफा गार्जेन हिसाबै जाहाथे दायथ' लाबाय थायो बा नोजोर होबाय थायो बेखौ नोजोर होनो थाखाय आङो गुरै खावलायगोन। नोंथांमोननि दख'रा ना सिलबारि एबसु बे समाव नोंथांमोना सोलोंथाइनि अनगायैबो हारिमु थुनलाइयारि जिखिनि आयदा दं बेखिनियाव नोंथांमोननि सिलबारि दख'रानि सिङाव थानाय जिखिनि फरायसाफोर आरो बे दावगानायनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? खोब नैबे समाव पजिटिभलि बुंनांगोन थांनाय 2017 बेनिफ्राय जुदि नायबोबाथाय नैबे सिलबारि दख'रानि जि थासारि बेयो गोबां माने एसे गोजौ फारसेजों फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बै समावहाय जि बर' बिजोंजों फरायनानै जि सेथि थाखोआव उथ्रिसारनाय बे फरायसाफोरा जोबोद खममोन नै दायो फैयै फैयै बारायबोबाय दङ। बेखौनो जोङो बुंनो गोसो जायो नैबे समाव जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय नोजोर होनाय बा खामानि मावनाय दांनाय बेयो मोनसे पजिटिभलि खामानि मावबाय थानायनि जाहोनाव फारफ्रोमबो बिथिङाव खेला दुलायानो हक बा सोलोंथाइ बिथिङावनो हक आरो जि हारिमुनि बिथिं बेयाव फारफ्रोमबो बिथिङाव एसेबाबो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360